हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना बे भिडिअखौ मिथिनो थाखाय नैबे ससे क्लिप्स नायना लाग्रो लोगोफोर, अब्ला बुजिगोन। आरो बे क्लिप्स भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासे नायबानो जाबाय लोगोफोर। दा नैबे क्लिप्स भिडिअनि उनावहाय सावरायगोन लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव इउपिपिएलनि एमसिएलएआनो थानाय नङा। खारै खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन। इउपिपिएलनि गोबां एमसिएल इएमफ्रा खारनो थाखाय रेडि। इउपिपिएलआ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन इउपिपिएलआव। बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन। रायजो राजाथ' गैखाला इउपिपिएलजों आरो लोगोसे एमसिएलए इएमफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि। आरो बिथांमोन मोनथिगौ जे इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला। कनफिडेन्स लस जाबाय। बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै माने बिपिएफ दोलावनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि। दायो नोंथांमोना बे ससे क्लिप्स भिडिअखौ नुबाय नङा होमबा लोगोफोर। दायो जोंहा गोबांथार नैबे ससियेल मिडियायावहाय जों गोसारनायखौ जों नुनो मोनबाय थादों। दा जोंहा दानि सोलिफुबाय थानाय जोंहा इउपिपिएल सरकार, बिटिआर सरकारनि जोंहा इउपिपिएल राजनितिक दोलोनि जोंहा माखासे गोबांथार एमसिएलए इएम गासिबो जोंहा इउपिपिएलखौ नागारसिगोन जाहैदों लोगोफोर। दा बेसेबां सैथो खोथाया नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुखाबाय जानांगौ। सोर बिसिनि सायावहाय मा बुंदों इउपिपिएलनि सायाव। दा दिनैहाय बेसेबां सैथो नोंथांमोना नुलांबाय थागोन फारि फारि। जोंहाथ' बिटिसि इलेक्सन फैगासिनो नङा होमबा लोगोफोर 2025आवहाय। दा बेनि सिगां जों नुबाय थागोन नङा होमबा लोगोफोर। दा इउपिपिएल हान्जानि जोंहा एमसिएलए बा इएम बे बिथांमोना दिनैहाय बिपिएफआव फैजोबसिगोन बायदिखौ होनना होदों जोंहा नैबे बिथाङा। दा नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ सोर बे बिथाङा होनदों। दायो आं बेखौ नोंसिनि सिगाङावहाय गुवारै सावरायनो होननानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। दा जोंहा नंगौ थारैनो गोबांथार जोंहा रायजो राजानि खामानि मावनाया उइकआव दङ इउपिपिएल सरकारा। दा बेखौ लानानै जोंहा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोंहा इउपिपिएलनि जाय सोद्रोमा बिथांमोन इएम आरो एमसिएलए बे बिथांमोनजों लोगोसे गोबांथार बिथांमोना फैगोनखौ जों रायजो राजायाबो नुहुरदों मेगनजोंहाय। दा दिनै मानो होनोब्ला इउपिपिएल सरकारा रायजो राजानि थाखाय मावना होआखै जे मावनांगौ खामानि, आरो बिटिआरनि माखासे दफाफ्रा गासिबो मावफुंजानायखौ जोङो नुनो मोनाखै। दा दिनै बांसिनखौनो जोङो थगायनायावसो जों नुगासिनो। दा बेनि थाखायनो जों रायजो राजाया बुजिखाबाय जेब्ला, मिन्थिखाबाय जेब्ला, बेनिखायनो जोङो बे बिटिआर सरकारखौ जों नागारनानै जोङो मोजां मोनसे राजनितिक दोलोआवहाय फैनांगौ बा जगदान जानांगौ। आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोंहा मोजां मोनसे जोंहा पलिटिक्स हान्जा राजनितिक दोलो नङा होमबा, जोंहा बेखौ सापर्ट होनांगौ फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव। दा बेनिखायनो जों रायजो राजाया बांद्राय गोनो गोथोआव जोङो साननाङा। जोङो दायो इउपिपिएल हान्जाखौ जोङो नागारनानै जोंहा मोजां राजनितिक दोलोखौ सापर्ट खालामनांगौ। आरो जोंहा दाखालिनो बुंना होखादों जोंहा बिमल चन्द्र मुसाहारि नङा होमबा लोगोफोर। दा बे बिथाङाबो जोंहा दाख्लै बड'नि सासे हाइकर्टनि उकिल, बे बिथाङा बुंना होखादों जोंहा दिनै बिटिआरआव जेबो गैया, बिटिआरआ थगायजानाय बायदिसो। दा दिनै जोंहा बिटिसिखौसो बासायनो नांगौ बे खोथाखौ होनना होखादों। दा बेवहाय बेनिखायनो नोंथांमोना दिनैहाय जा मेगनजों नुदों बा मिन्थिदों बा ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गोबांथार माखासे जिनिसखौहाय दिनै मिथिखाबाय जेब्ला, दा दिनैहाय जोङो बेनिखायनो जोंहा बिटिसिखौ बासायनायनि सम जाबाय। बेनिखायनो जोंहा एबार फैबाय थानाय 2025 बिटिसि इलेक्सनाव जोंहा मोजां पलिटिक्स हान्जा राजनितिक दोलो जाय रायजो राजानि खामानि मावगोन बे बिथांमोनखौसो जोंहा सापर्ट होनांगौ। बेनिखायनो जोंहा दिनै गोनो गोथो थानानै जेबो लाब गैया रायजो राजाफोर। दा नोंथांमोना मा सानो नैबे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। दा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो मा सानो। बाय बाय।